बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ जय मसीह होननानै खुलुमहरदों आरो लोगोसे बयखौबो बरायदों आरो लोगोसेनो फैबाय थानाय गोथार बरदिननि गोजोन मोजां हामलायनायखौ साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोननो बावहरदों। अनजाग्रा नायगिरिफोर नोंथांमोननो मोनसे बेबायदि दुखुनि रादाब लानानै फैदों, गोबां गिथावना मोनसे रादाब लानानै फैदों। अलरेडि नोंथांमोना थाम्बनेलाव एसेब्लाबो नुनो मोनखाबाय, जे आइडियाबो मोनखाबाय बे रादाबा मा जानो थांगासिनो दङ एबा मा रादाब जागोन। बे रादाबानो जादों जाहैबाय अनजाग्रा नायगिरिफोर छत्तीसगढ़नि काकेर होननाय जिल्लायाव गिर्जा न' सावदों। येस अनजाग्रा नायगिरिफोर, गिर्जा न' सावदों आरो बे गिर्जा न' सावनायनि जाहोनानो जाहैबाय माखासे साननि आवगायाव सासे सुबुङा थैदोंमोन आरो बे थैनाय सुबुङा जिसु ख्रिस्टखौ नाजावनाय सासे व्यक्ति आरो बेनि जिथु मोदोम थैनाय गोथै मोदोम दङ, बे मोदोमखौ फबनायनि दाय जादों। बै गामियाव फबनायनि थाखाय दाय जाबाय आरो मानो दाय जादोंमोन बेफोर गासैखौबो नोंथांमोना रादाबाव मोननो हागोन। नोंथांमोना मोजाङै खोनासंलांगोन आरो जोबनाय फारसे नोंथांमोना जुदि बे रादाबनि बाथ्राखौ बुजिजोबाब्ला आङो फंनैसो जोबनाय फारसे बुंहैगोन जे फबनायनि थाखाय मा दाय जाखो, मा जाहोन जाखो आरो मानो बेबायदि एथ'ग्राब गिदिर गन्डगल जाखो, जेरावहाय गिर्जा न'खौ सावनो ओंखारनाय एबा गिर्जा न' सिङाव अर फोजोंनायखौ नुनो मोनखो। बेफोर गासै रादाबफोरखौ नोंथांमोना डिटेल्सै मोनगोन। दा बेयावखाय अननानै जोबजासिम नायदो, नायलांबाय थादो। गोबां गिथावना, गोबां दुखुनांथावना, जेराव दुथांफोरा रायजो राजाफोरा गिर्जा न'खौ सावनो ओंखारदों, सावदों। बेबायदि मोनसे रादाबखौ लानानै फैबाय। अनजाग्रा नायगिरिफोर, लोगोसेनो खावलायनो हास्थायदों सोरबा जुदि गोदान फैदोंब्ला आंनि चेनेलाव दासिमबो जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो, जेन फैबाय थानाय समाव नोंथांमोना बेबायदि रादाब आरो लोगोसे इसोरनि बोसोन आरो गोबां खृष्टानजों सोमोन्दो थानाय भिडिअफोरखौ नोंथांमोना जेन मोनबाय थानो हायो। दे अब्ला नोंथांमोना नायग्रोदो। के बड़े तेवड़ा गांव में धर्मांतरित सरपंच के पिता के शव दफन को लेकर विवाद लगातार तीसरे दिन भी जारी है। तो धर्मांतरित सरपंच के पिता का शव निकालने के बाद ग्रामीण आक्रोशित हो गए और चर्च में आग लगा दी। वहीं आसपास के गांव के लोग भी मौके पर पहुंचे। ग्रामीणों का आरोप है कि शव को दिखाए बिना ही दूसरे स्थान पर ले जाया गया। उधर आमाबेड़ा जाने वाले सभी रास्तों को ग्रामीणों ने पेड़ काटकर बंद कर दिया है। तो बड़ी संख्या में ईसाई समुदाय के लोगों के पहुंचने की सूचना के बाद ग्रामीण उग्र हो गए। दोनों ही पक्षों द्वारा भीड़ जुटाने की कोशिश से माहौल जो है वह तनावपूर्ण हुआ। इस स्थिति को देखते हुए गांव और आसपास के इलाकों में भारी पुलिस बल की तैनाती की गई है। तो डीआरजी समेत अन्य सुरक्षा बलों को भी मौके पर भेजा गया और प्रशासन की जो नजर है वो हालात पर बनी हुई है। हालांकि हालात देखते हुए प्रशासन ने दोनों पक्षों के 5-5 सदस्यों की टीम बनाकर बैठक की थी, लेकिन उसके बाद भी इस तरह की स्थिति जो है वो देखने को मिल रही है। तो गांव में भारी पुलिस बल की तैनाती है। ये बड़ी और अहम खबर। कांकेर में सरपंच के पिता के शव को लेकर ये बवाल हुआ। धर्म और परंपरा के टकराव में कहीं न कहीं गांव में ये बवाल की स्थिति देखने को मिल रही है। कुछ तस्वीरें हम आपको दिखा रहे हैं। पुलिस और ग्रामीण भी इस दौरान घायल हुए हैं और बड़ी संख्या में पुलिस बल की तैनाती कर दी गई है। ग्राम पंचायत बड़े तेवड़ा का ये पूरा मामला है, जहां पर सरपंच रजबन सलाम के पिता चमऊ राम के अंतिम संस्कार को लेकर यहाँ पर धर्म और परंपरा आमने सामने आ गई। जिला अस्पताल में इलाज के दौरान उनकी मौत हुई। रविवार का ये पूरा मामला है और मौत के बाद शव को गांव लाया गया। तभी से गांव में तनाव की स्थिति है। परिजनों द्वारा बताया गया कि मृतक आदिवासी समाज से थे, किंतु उन्होंने ईसाई धर्म अपना लिया था। तो समाज की परंपरा के अनुसार कफन दफन एवं बाकी जो परंपराएं होती उसे निभाया गया और धर्म परिवर्तन का आग्रह करते हुए शव को दफनाया गया। तो उसके बाद ये विवाद बढ़ा और आज ये स्थिति पैदा हो गई कि बड़ी संख्या में पुलिस बल की तैनाती की गई है। गौरव श्रीवास्तव हमारे साथ जुड़ गए हैं ज्यादा जानकारी के लिए। गौरव, गांव में भारी पुलिस बल की तैनाती है, तनाव का माहौल है, अभी क्या कुछ स्थिति है? बैठक हुई थी ऐसा बताया जा रहा है दोनों पक्षों के बीच, कुछ हल निकला? देखिए, स्थिति काफी बिगड़ चुकी है क्योंकि शव को तो वहां से निकाल लिया गया था, लेकिन शव को निकालने के बाद जो ग्रामीणों की मांग थी कि शव उन्हें दिखाया जाए, लेकिन पुलिस ने सुरक्षा को ध्यान में रखते हुए गाड़ी को सीधा वहां से रवाना कर दिया था। और इसके बाद ग्रामीण काफी आक्रोशित हो गए और उन्होंने पहले बड़े तेवड़ा में, उसके बाद आमाबेड़ा के 2 चर्च में उन्होंने आगजनी की है और इससे माहौल काफी बिगड़ गया है और पुलिस को लाठियां भी भांजनी पड़ी है। तो मैं आपको बताता हूँ कि पूरे घटनाक्रम में कुछ लोगों को चोट भी आई है। वहीं वहां पर कवरेज कर रहे कुछ पत्रकार भी घायल हुए हैं। स्थिति इस वक्त काफी वहां पर कंट्रोल से बाहर है। पुलिस की कोशिश है कि वो स्थिति को नियंत्रण में करे, लेकिन फिलहाल यहाँ की जो स्थिति है
वो काफी बिगड़ी हुई है। ग्रामीणों का गुस्सा 7वें आसमान पर है और लगातार ग्रामीण जो है तोड़फोड़ कर रहे हैं, पथराव कर रहे हैं। अभी फिलहाल पुलिस जो है जब पुलिस ने लाठियां बांधी है उसके बाद थोड़ी भीड़ तितर बितर जरूर हुई है, लेकिन फिलहाल स्थिति कंट्रोल से बाहर है। जी, लेकिन देखिए स्थिति कंट्रोल से बाहर है। अब समाज के जो लोग हैं उनका क्या कुछ कहना है? क्या वो कुछ बात करने को तैयार नहीं है, बोलने को तैयार नहीं है? देखिए सबसे बड़ी समस्या यही है कि इस पूरे मामले में ना तो प्रशासन कुछ बोलने को तैयार है, ना पुलिस कुछ बोलने को तैयार है और ना ही ग्रामीण कुछ बोलने को तैयार है। सभी जो ग्रामीण हैं वो शुरू से ही खास तौर पर पत्रकारों को लेकर भी ग्रामीणों में हमने गुस्सा वहां पर देखा और यही वजह रही कि हमें भी कई बार वहां से हटना पड़ा, क्योंकि ग्रामीण बहुत ज्यादा आक्रोशित थे। फिलहाल ग्रामीणों को लाठीचार्ज भी हुआ है और उनके जो लीडर थे वो वहां पर नहीं है। तो पुलिस की कोशिश ये है कि किसी तरह से लीडरों को ढूंढा जाए और उनसे चर्चा की जाए ताकि भीड़ को शांत किया जा सके। हालांकि जब लाठियां भांजी गई उसके बाद भीड़ तितर बितर हुई है, लेकिन आसपास काफी जंगल है। ये भी खबरें हैं कि कुछ लोग जंगल की ओर भागे हैं। कहीं ये ना हो कि जंगल से बाहर निकलकर फिर वो उसी तरह की कृत्य करें, और यही कारण है कि पुलिस अभी भी मौके पर तैनात है और पूरी तरीके से अलर्ट है। जी, देखिए ये काफी सेंसिटिव मामला है। आप देखिए प्रदेश की अगर हम बात करें गौरव, तो धर्म परिवर्तन के मामले को लेकर हर बार इस तरह की स्थिति देखने को मिलती है। बड़ी संख्या में धर्म परिवर्तन के मामले प्रदेश में देखने को मिल रहे हैं। लेकिन दूसरी तरफ अगर हम इस पूरे मामले की बात करें तो पहले ही जब परिवार ने ईसाई धर्म को अपना लिया था, ग्रामीणों के बीच कहासुनी थोड़ी बहुत रही होगी, लेकिन ये विवाद इतना बड़ा कैसे हो गया? देखिए ये पहला मामला नहीं है। लगातार कांकेर जिले में इस तरह के मामले सामने आ रहे हैं कि जब किसी धर्मांतरित व्यक्ति की मौत होती है तो शव को गांव में दफन नहीं करने दिया जाता है, और यही घटना यहाँ पर भी हुई। लेकिन जो सरपंच है उन्होंने अपने पावर का गलत उपयोग करते हुए गांव में ही शव को दफन कर दिया था, बंगई दिखाते हुए। इसके बाद ग्रामीणों में गुस्सा फूटा है और आसपास के कई गांव के ग्रामीण मौके पर इकट्ठा हो गए थे। मैं आपको बता दूं, कल जो झड़प हुई थी उस झड़प में भी तकरीबन 8 से 10 लोग घायल हुए थे और आज भी जो ग्रामीण थे वो लाठी डंडों से लैस थे, और यही कारण है कि पुलिस को भी लाठियां भांजनी पड़ी है ताकि भीड़ तितर बितर हो। जी जी, चले, बहुत बहुत शुक्रिया तमाम जानकारी और बातचीत के लिए आपका। नजर बनाए रखेगा, अपडेट आपसे लेते रहेंगे। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसा नायगिरि नोंथांमोना रादाबखौ खोनानानै अलरेडि गासैबो बाथ्राफोरखौ बुजिजोबखाबाय होननानै आङो मिजिंथिदों। बे जाथाया जादों जाहैबाय छत्तीसगढ़नि काकेर होननाय जिल्लायाव, जेब्ला सासे सुबुङा जिसु ख्रिस्टखौ गोबां सिगाङावनो नाजावबाय, नाथाय जिसु ख्रिस्टखौ नाजावनायहैनो बिथाङा रुंसारि जाबाय, थैलांबाय। दा थैनायनि उनाव जिहेतु मोनफ्रोमबो धोरोमहा गावबा गाव नियम खान्थि दङ जे मोदोमखौ हाजों समान खालामनायनि, जेरैहाय हिन्दु धोरोमनि सुबुंफोरा सावो आरो माखासे गुबुन धोरोमफोर दङ फबो। दा बेबायदिनो ख्रिस्टियान धोरोमनि जिहेतु जिसु ख्रिस्टखौ नाजावनाय दा बेयावहाय बै सुबुंखौ ख्रिस्टाननि नेमखान्थि बायदिनो थांनाय बुधबारावनो फबनाय जादों। दा जेब्ला फबनायखौ खोनानानै साखाथिनि गामिनि गोबां मानसिफ्रा खौसे जानानै फबनाय जिथु मांखर दङ बै मांखरनिफ्रायनो मोदोमखौ जि गोथै मोदोम दङ बेखौ बोखांफिनदों आरो बेखौ लानानैनो गोबां दाङाबाजि ख्रिस्टान आरो हिन्दुनि गेजेराव नांज्लाय खमज्लाय दाङाबाजि गोबां जादों। पुलिसफोरा फैदों, पुलिसफोरा बेबायदि भिरखौ हमथानो थाखाय लावथि सिबफैदों, बेजों कन्ट्रल खालामफैदों। नाथाय पुलिसफोराबो बेयाव गोबां आघात जानो गोनां जादों, घायल जादों। बे दिनखालि एसे कन्ट्रल फैबाय, नाथाय बिनि उनाव माखासे मानसिफ्रा आरो खौसे जाबावनानै बै मण्डलियावनो एटेक खालामबाय, गिर्जा न'आव अर होदों, अर सावदों। नोंथांमोना अलरेडि नुदों गिर्जानि बारान्दायाव आरो गिर्जा न' सिङावबो बिथांमोना अर सावदों। अनजाग्रा नायगिरिफोर, बे जानायनि जाहोनानो जाहैबाय जि मोदोम दङमोन, थैनाय मोदोम दङमोन, बिथांमोननि बायदिब्ला जि आदिबासिनि नेमखान्थि बायदिब्ला आदिबासिनि नेमखान्थि बायदि बिथांमोना बै थैनाय गोथै मोदोमखौ बिसोरो फोजोबगौमोन। देट मिन्स बिथांमोननि नेमखान्थि बायदि सावगौमोन। आदिबासिनि नेमखान्थि बायदि बेखौ सावनो मोनिनि, बेखौ खालामनो मोनिनि बिथांमोना गोबाङै रागा जोंबाय आरो रागा जोंनानै गोथै मोदोमखौ हानिफ्राय बुरखांफिनबाय। दा बेबायदि गन्दगल बे छत्तीसगढ़नि काकेर जिल्लायाव सोलिगासिनो दङ आरो बे गोबां दासिमबो सोलिगासिनो दङ बे दावरावा। गावजों गाव दाङाबाजि, गावजों गाव दान्थे बिदान्थे, गावजों गाव नायज्लायनो बानाय, बेफोरबायदि गोबां जानानै दङ। बे बर्डिननि मोखाङाव अनजाग्रा नायगिरिफोर, दिनै धोरोमखौ लानानै मा जागासिनो दङ?
जेराव सासे मानसिया जिसु ख्रिस्टखौ अलरेडि नाजावखाबाय सासे ख्रिस्टियान होननानै मुं मुंख'खाजाबाय नोंथांमोनाबो रादाबाव मोनथिखादों जे मुंख'खाजाबाय बियो जिसु ख्रिस्टनि होननानै अब्लाबो बिथाङा थैना थांखांनायनि उनावबो बिथांनि जिथु मोदोम बेखौ ख्रिस्टाननि नियम खान्थि बायदियै फबनायखौबो बिथांमोना बुरखांनानै लाना थांदों जे गावसिनि नियम बायदिसो बिथांमोना बे खामानिखौ मावगौमोन होननानैहाय दिनै संबिधानाबो आयेन कानुनाबो जोंनो उदांस्रिखौ होयो जे गावबा गाव धोरोमनि बायदियै जेरै सावनांगौ जेरै फबनांगौ बेफोर गासैबो उदांस्रि दङ नाथाय उदांस्रि दङब्लाबो मा होननानै बुंबावनो नोंथांमोना अलरेडि भिडिअ बे रादाबाव नुनो मोनबाय माबायदि मानसिफ्रा गरम जादों माबायदि गिर्जा न'खौ सावदों बेफोरबायदिखौ आरो जिथु मोदोम देहाखौ जावखांफिननाय गोथै मोदोमखौ जावखांफिननाय जुदि बे भिडिअ क्लिपखौबो नोंथांमोना नायनो नागिरदोंब्ला लुबैदोंब्ला नोंथांमोना गुबुन नेसनेल लेभेलनि रादाबफोराव थांनानै नायहैगोन छत्तीसगढ़नि काकेर जिल्लायाव जानाय जि गन्डगल बेखौ नोंथांमोना चार्चआव लानानै फैगोन अब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन नाथाय नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ लानानै फैयाखसै थोंजोङैनो जि गिर्जानि प्रब्लेम नांज्लाय खमज्लाय बेखौल'सो लानानै फैबाय अनजाग्रा नायगिरिफोर दायो बेबायदि सोलिनानै दङ ख्रिस्टियानफोरा हिन्दु गामियाव हाबनो मोना बेफोरबायदि गोबां नियम खान्थिफोर गोबां रोखोमनि दाङाबाजिया सोलिगासिनो दङ दा बेयावहाय साफ्रोम नायगिरि नोंथांमोन आर'जआव थादो जि जायगायाव बेफोरबायदि दाङाबाजि सोलिगासिनो दङ ख्रिस्टियाननि सायाव अत्याचार जागासिनो दङ ख्रिस्टियाननि मानसि थैखांनाय मोदोम देहाखौबो बे बुरखांनानै लाना थांनाय बायदि रोखोमनि दा बेफोरबायदि जेंनाया सोलिगासिनो दङ दा बेवहाय आर'जआव थादो जेन बे बरदिननि मोखाङाव आरो लोगोसे गावजों गाव जेबो समस्या दाजाथों अनजाग्रा नायगिरिफोर दा जोंनि भारतआव ख्रिस्टियानफोरनि सायाव बेबायदि अत्याचारा सोलिगासिनो दङ दे अब्ला आर'जआव थागोन दिनैनि रादाबखौ बेसेयावनो दोनथ'नो हास्थायदों नोंथांमोना एसेब्लाबो बेखौ नायनानै माबा मोनसे इनफरमेसनखौ मोन्दों जानांगौ मोन्थिदों जे जोंनि भारतआव मा जानानै दङ थारैनो दे अब्ला जोबनायाव बेखौनो खावलायनो हास्थायदों साबस्क्राइब खालामैफ्रा खालामदो लाइक होयैफ्रा लाइक होनानै होदो शेयार खालामैफ्रा शेयार खालामनानै होदो जोबनायाव बयहाबो सुख सान्तिया थाथोंसै बेखौनो होननानै आंनि भिडिअखौ बेसेयाव दोनथ'बाय थेंक इउ